आं दायो दै गांदों जि लोंसै। दा जोंफोरो जागोनबो आरो थागोन। ओइलाय ओइलाय बहा खारखो? माबायदि मानसि बिसोरलाय होनदों। बेंग्रा नोंसोर फिल्टार होनाङा बिसोरो। बारा दै लोंलालै गार। दा सेंग्राफोरा ओइयाव थागोन मा। दासो गासैबो माइ गायनो मोनबाय। देवबारखालि बेरायनांगौ आरो जोबोद मोजां। देवबारै आरो खामानि गैया, बागानफोरावबो खामानि गैया, दुकानाबो बन्द'। बेनिखायनो देवबारखालि बेरायनांगौ आरो देवबार आं दायो फैसोदों जल'फोरदों जोबोद बेरायदों। दिनैनि फार्स्ट टाइमाव आङो सेंग्राफोरजोंसो बेरायनो मोनदों। दिनैनि फार्स्ट टाइमाव सेंग्राफोरजों बेरायनो मोनदों। बेरायनो मोनैया गोबाव जाबाय। उन्दैनिफ्रायसो गेलेयोमोन आं सेंग्राफोरजों बरामजों थाब्ला। दायो आङो मासो हाल्ला खालामबाय थायोब्रा बे सासेयालाय मा हाल्ला हाल्ला खालामबाय थायो। हा? थाखै? ए नंगौ। दा सेंग्राफोरा बेयाव दुगैयो आरो मा मा जाखोब्रा? सेंग्राफ्रा बेयाव लांथं लांथं दुगैयो बेयाव। दाथ' मा जाखो? बिसोरमोन दुगैनाया लांथं लांथं दुगैनाया बेयावमोन। बेयाव दुगैयोमोन आरो सेंग्राफोरा बहुद सेंग्राफोरा लांथं लांथं दुगैयोमोन आरो दायो बैयाव दलङाव माबा माबि जानोसै। ओइ थांलाय नोंलायलाय जाग्रा जाग्रा बुस्थु। मानि हर हमनो बायो बेफोरखौ हमनो बायो। दा जोंफोरो जागोन दा 50 थाखा हरदो थानो माला दं दे। मा मा जागोन? सिग्रि गंसे। पेकेट थाइबा थाइबानिफ्राय पेकेट लानो हाय। पेकेट पेकेट थाइबानो जों जागोन दा 50 थाखा हरबाय। सिग्रि गंसे दै बथल। मोजां खोनादों माथे फैसाखौ लायदो। मा लाबोनांगौ? पपुलार मोननै आरो ओइ जाग्रा पेकेटखौबो लाबो। 50 थाखानि दै बथल मोनसे। माथो मिलायनाय जों माइखौ। दा बासआ सफैबाय। बास बास सानदोंमोन आरो आं बास सानदोंमोन। बे बास नङा सानदों आरो बेयो आं नै औ ओरैबायदि सिख्लाफोरा आंखौ फटक लाखोमादों, केमेरा लाखोमादों। मा खालामदों नै अबावनि बे सिख्लाफोरालाय अबावनि जाखोब्रा? बाप बाप बेबायदि बाइकखौ सालायनो हायोना बियो? आयो ओइ मा खारखोमाखो नोंलाय? जानानै खारखोमादों। बाप बेबायदि बाइकखौलाय सोर सालायो? बाप बाबा मानसि मोखां खिथिनाय सिनायगोनब्रा मोखां खिथिना माथो इलियानि बाइक दां नंगौ? इलियानि बाइक ए नंगौ। मिथियो इलियानि बाइक होननानै मिथियो नंगौ? ए इलियानि फिथादो माने आदानि फिथादो आरो बेखौनो आं एखे गारिखौ एखे नुदों। आं दायो दलंफ्राव दोङो। ओरैबायदि गोबावनि समाव बेरायदोंमोन आरो ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो बे दलंफोराव। सोरबाफोरा बेरायनो हागोन मोजां जायगा देवबारफोराव बेफोरबो जायगायाव बेरायनांगौलै। सोरबा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिसमाव बेरायनांगौ बेयावबो आरो भैरबकुन्द'बो बेरायनांगौ, बगामाथियावबो बेरायनांगौ, ट्रि हाउसावबो बेरायनांगौ, रायन'आवबो बेरायनांगौ। बेयावबो जोबोद मोजां बेरायनायाबो मोजां। मा मा इन्टारेस्ट नाङो बेफोरबायदि जोबोद मोजां जायगाफोरा। बेफोराव बेयाव अनेक दैबाना जायो, दैयाबो थांनानै बहुद दैबाना जायो। लाबोदो जानाय नायनोसै। लाबो जानानै होला होला ओइ होनो बाइक। बेयाव सोरबाफोरा शुटिं खालामो जोबोद मोजां। बेयावफ्राव अनेक सोरबा सेंग्रा सिख्लाफोराबो सेल्फिस लायो, फटक बनायो। बेयावफ्राव अनेक फटक लायो, भिडिअ लायो। बेनिखायनो सोरबाफोरा गान्जा सिगारेट सोबो। बेफोरबायदि जायगायाव सेंग्राफोरा शुटिं बनायनोबो मोजां जायो। बहुत इन्टारेस्ट नाङो बेफोरबायदिया। शुटिं खालामनोबाबो मोजां जायो। आंखौ नै केमेरा लाखुमादों बियो। मा केमेरा लाखुमादों आंखौ ब्रा बियो ब्रा। बे आंखौ केमेरा लाखुमादों बियो। बे बिथांनि मुङा जाबाय अरगा। बे अरगा। नों बे नोंखौ होदां। नै रा आंखौ बुनो नागिरदों, बुनो नागिरदों आंखौ। आंखौ होथारसिगौमोन आंखौ। यो गोरनाव हमनानै ओइथिं गारहरसिगौमोन आंखौ बिथाङा। बियो आंखौ गारहरसिगौमोन। मानो थाखाय गारहरगौमोन आंखौ? ओइ थाना है गैला नामालै? लावबायसो नामा? लावबायसो खोमा ब्रा। बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो हा, मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम।